बोखांनो सोलिगासिनो आरोना नै भिडिअखौ नायबानो जाबाय लोगोफोर माने ट्रेक्टर बेलथाया दं आरोना फुख्रियाव माने ट्रेक्टरा गोलैलांदों गोलैनानै ओमफ्राय दा माने जेसिबिजों बोखांनो नाजागासिनो माने बेखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना ट्रेक्टर बेलथायलायबायलै रायजोफोर नै मा जाबावगोनथाय मायानो दाना जेसिबि लानानै बोखांनो सुजिगासिनो आरोना बोखांनो हाथ'वाखै एकदम गब'ना दं माने दैयावनो नायदो दाना लोगोफोरनि बोखांगासिनो जेसिबिजों माने खाना बोखांदों आरोना बोखांनो हासिगोन हानायालाय नै बोखांगासिनो आरोना बोरै बिदि जाबाय थायोब्रा माबायदि सालायो सालायग्राफोरा मालाय नै नायलाय सालायग्रायाबा गावबा दा मा जाखो बेबा मानसियाबा कारनि मोजां सालायो जाय बिथांमोना ट्रेक्टर सालायो माने सालायगिरि बिथांमोनखौ माने मोजाङै मोजां सालायनो थिनदों आरोना नै नायनाय गलिफिनबायलै गलांफिनबाय एबार दाना